तामां मेंबोखाबायबो आरोना दायो ओंखाम जानोसैलाय अमा बेदरजों नाजों थास'जों गोथाव जानोसैलाय। Hey guys, welcome back to my YouTube channel. थ' जों दायो माबायाव थांनो नागिरदों आरोना मंगलदैयाव ओइ बेरलानि गारिनि आरसि लायनो बेयाव थांसैलाय दिनैबो दसे बेखौनो ब्लग खालामसैलाय। थ' आं दायो न'आव नेगासिनो आरोना बेरलाया फैगासिनो दाबो मोनफैयाखै गरायमारिसो मोनबाय होनदोंमोन। जोङो ओरैजाय रौता जानानै थांला ओरैजाय माबाजों थांसै भगतपारा जानानै थांगोन आरो बिथिंबा जोंनिया खाथि जायो नालाय बिथिं थांसै ओरैजाय रौताजोंबा बिराद गोजान जायो। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। जोंना पेरला बाबुआ मोनफैलायबाय। बा ओइ थिखोना दोन सोगोन गोजौआव ओइयाव माबा दंखायो सोना दोनदो होमबालाय। जोंना बेनिनो आरसि लायनो थांनो नागिरदों दायो। ओमफ्राय आवगायलांसैलाय दे सालायदो। बादोंलै आं सालायनो भिडिअ बानायालै भिडिअ बानायबाबो जों दायो थांग्रोसै आरोना। गाइसनि जों दायो भगतपारा सक मोनलायबाय। बेनो भगतपारा सकआ। फाइनालि मंगलदै मोनफैलायबाय। मा फन हमाखै? दायो बै मानसिखौ नेगासिनो आरोना जाय मानसिया आरसि लागोन बेखौ। नै जामाया गब्ला गथानो नेलागासिनो ओरै मोनफैबायना। थ' नै नायदो बेयाव फैदोंमोन आरोना जोङो नै खामानियानो जालायबाय थांसैलाय न'आव। मा बेरला जागौबाय हागौबायनो बेरलाया जोंना खामानिया जाबाय नालाय थांसैलाय दे फिदिं बेरला फिदिंदोलाय थांसैलाय न'आव गोगोम जाहैसैलाय। दायो जों थांग्रोनोसै आरोना। मोनहालायाखै नामा? नै सलायलांनो नागिरो बाला दे जों थांगोन दिनै दायो। फाइनालि मोनफैफिनलायबाय न'आव गावनि मोजां न'आव। तामां मेंबोखाबायबो आरोना दायो ओंखाम जानोसैलाय अमा बेदरजों नाजों थास'जों गोथाव जानोसैलाय। नै दायो जानोसैलाय अमा बेदर थास'जों ना आरोना तामां जानोसैलाय गोथावनो। औ बेदर गैयाबा ओंखाम जाखायाब्रा फाग्ला। स' बेयावनो भिडिअखौ दोनथ'बाय टाटा बाय बाय।